नोंथांमोन दिनै गोबां जायगायावनो बिगियान आरो टेकनिकनि जौगानाया सुबुंखौ आदिम समनिख्रुइ मोजां आरो गोरलै खालामनानै होबाय। जों सानफ्रोमबो टेकनिकनि बिथिङाव सिगांबोगासिनो दं। जों सानफ्रोमबो जिउआव बैज्ञानिकनि सोरजिलु आरो टेकनिकनि बिथिङाव गोबां सोनारो। बेफोरबादिनो बैज्ञानिक आरो टेकनिकनि आयदाया गोबां सिगांबोगासिनो दङ। दानिया फैदो आं दिनै नोंथांमोननो इयुनाव जाथावना माखासे टेक्न'लजिनि सोमोन्दै फोरमायनि। भिडिअखौ जोबजासे नाय आरो नोंथाङा जुदि बड'लेण्ड नलेज इउटिउब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइबजों लोगोसे लाइक शेयार खालामनो दाबाव, लोगोसेनो घन्टी बेलखौ थुनानै होनो दाबाव। दानिया फैदो आर्टिफिशियेल ब्रेन। नोंथांमोन बे बिथिङाव बैज्ञानिकनि बादिब्ला फैबाय थानाय 2050 मायथाइयाव ओरैबायदि आर्टिफिशियेल ब्रेन बानायगोन जेरावनोखि सोरबा सासे सादारन मानसिनि ब्रेन बायदियैनो जागोन आरो बैयो मोनफ्रोमबो साननाय हनाया जौगाथाय जागोन जेरावनोखि सादारन मानसिनि साननाय हनायजों एखे जागोन। मोनसे मेसेचुसेट्स कम्पानिनि एर'लजिकआ बे हाबाखौ जागायदों आरो बिसोरनि बादिब्ला फैबाय थानाय 2050 मायथाइनि गेजेराव ह्यूमेन ब्रेनफोर बादिनो आर्टिफिशियेल ब्रेन सोरजिनायाव बिथांमोना जाफुंसार जागोन आरो बिथांमोननि बादिब्ला बे आयदानि गेजेरजोंनो सुबुंखौ फोथांना लाखिनायाव जाफुंसार जागोन आरो ओरैबायदि टेक्न'लजिबो बिथांमोना सोरजिदों जेरावनोखि मानसि सोलेरखौ जोबनानैबो बिसोरनि सोल्सखौ प्रटेक्ट खालामनानै मेसिननि गेजेरजों लाखिनो हायो। बेनिफ्राय जों मिथि मोनो जे मानसि जिउआ आरो अमर जानो जोंनि बारा गोबाव गैलिया। आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स रिभलिउसन। रिसेन्टलि मोखां बिजाबाव आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ टेस्ट खालामनो थाखाय मोननै कम्पिउटिं रबटजों मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनाय जादोंमोन। बे एक्सपेरिमेन्टआव मोननै रबटखौ कानेक्ट खालामनाय जादोंमोन आरो बिसोरखौ मोनसे सेटनि जोहै कमिउनिकेट खालामनो सुबिदा होनाय जादोंमोन। सोमोनांथाव बाथ्राया जाहैबाय जेब्ला बिसोर मोननैजों कमिउनिकेट खालामनाय जायोमोन अब्ला बै बिथिङाव जाय रावखौ बिथांमोना कमिउनिकेट खालामदोंमोन अब्ला बै समाव बयनिबो बुजिनायाव गोब्राब जादोंमोन। बे बिथिङाव नोजोर खालामनानै मायबा मोनसे जागोन साननानै बेखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जादोंमोन। गिदिर बैज्ञानिक जेरै स्टिफेन हकिन्सनि बायदिब्ला आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ गोख्रोङै दावगाबोदों आरो बैनि गोख्रों दावगानायावनो मानसिनि थाखाय खैफोदबो जानो हागौ। दिनैनि समाव नोंथांमोना जेरावनोखि गुगल भइस फिचार्स इउज खालामदों बैबो मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआनो। नोंथांमोना अनलाइन शपिं साइटआव मायबा मोनसे मुवा बायदोंब्ला नोंथांमोना नोजोर होदों जानांगौ जेरावहाय नोंथांमोना बायनायनि साजेसनाव जेरैहाय दं बेफोरबायदिनो फैयो। बेबो मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआनो। बैज्ञानिकनि बादिब्ला आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सआ फैबाय थानाय 2050 मायथाइसिमाव गोबां एबा सिगांसिम आवगायबोगोन आरो संसारनि मोनफ्रोमबो जायगायावनो रबटखौ जों नुनो मोननायनि खाबु दङ। नाथाय बे मानसिनि थाखाय खैफोद जागोन ना बले मुलाम्फा जागोन दायो जों बेखौ स्नोप टाइम। नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ दिनैनि समाव मोनफ्रोमबो बेरामनि फाहामनाय आयदाया बारायबोगासिनो दं। जाउना जाबाय मानसिनि स्पेमआबो लासै लासै सिगांबोगासिनो दं। बैज्ञानिकनि बादिब्ला 2050आव ओरैबायदि टेक्न'लजि जागोन जेरावनोखि मानसिनि मोनफ्रोमबो बेरामखौ फोसाबनो हागोन आरो माखासे गोलाव समसिम जेन मानसिया थांनानै थानो हागोन बेफोर गासैबो पसिबल जागोन बाय'टेक आपग्रेडनि जोहै। स्मार्टफन रिभलिउसन। बे फन रिभलिउसनखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। बे रिभलिउसनआ ओरैबायदि जे खम समनि गेजेरावनो गोबां सिगां फारसे आवगायबोदों। साननानै नायदो जुदिबो दानि समावनो बेफोरबायदि स्मार्टफनफोरखौ जेरावनोखि फल्डिं भिडिअ कलिं, वाटारप्रुफ, घरि जानबुं, फावथेन जानबुं बायदि बायदि टेक्न'लजिखौ जायखौ जों गोरलैयैनो मावफुंनो हायो आरो बे फैदों फ्राय 90 बोसोरनि गेजेरावनो। बिब्दिब्ला जों साननानै नायदो फैबाय थानाय 40-50 बोसोरनि गेजेराव माबायदि जाफुंगोन। साइन्टिस्टनि बायदिबा स्मार्टफना मोनसे पकेटनि टेक्न'लजिसल' जानानै थागोन मानोना फैबाय थानाय समफोरनि टेक्न'लजिया गोबां सिगां फारसे आवगायगोन जायखौनोखि साखाफाराखौ जों दानिफ्रायनो मोनबोबाय दं एबा नुबाय दं। गुगल एसिस्टेन्टनि नेक्स्ट जेनेरेसननि स्मार्टफना मानसिनि देहाजों थोंजोङै सोमोन्दो गोनां जानो हागौ नाथाय बियो जोबोद फिसा जानो हागौ नाथाय समनि खामानिफोरखौ खम सेकेन्डनि गेजेरावनो मावफुंनानै होगोन।